गोसोआव एसेबाबो गाबखाङो बिसोरनियावथ' एसेबां दुखु बेजों लोगोसे आंहाबो दुखु दंबावो गोरलै गथ'खौ लानानैनो आं बेसेबां दुखु मोनो आरो बिथांजो आरो बिथांजोला सानैया बे जायगायाव खामानि मावफैनो गोनां थि गैयामोन थाखा फैसा दाहार नांना दं रायजोफोर सासे इउटुबारा नोंथांमोनजों खुसि खुसि देखायबालाय मा जानो हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबावबाय दिनै फिन खेबसेबाव आं मोनसे भिडिअ लाबोफिनदोंलाय आरो नोंथांमोना जोंनि भिडिअ गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो जोंनि भिडिअफोरखौ शेयारबो खालामना होबानो जाबाय आरो जाहाथे बे गुबुन मानसिफ्राबो नुहैलायो जोंनि भिडिअफोरखौ आं दिनै बेनो लोगोफोर आं बुंनो लानाया जोंहा बिमल बर' आदाया जोंनि थाखाय माने जोंनि खस्थ'फोरखौ नुनानै जों लाइभ फैबाय थानाय समाव बिदिनो गुगल पे नाम्बार बिहरलायनानै जोंखौ एसे हेल्प खालामहरदों आरो बिनि थाखाय आदाखौ रोजा रोजा साबायखर होयो आदा नोंथाङा आरो जोंनि लाइभआव सानफ्रामबो जोंखौ सापर्ट खालामो जोंनि भिडिअफोरखौ नायबाय थायो बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर आदा नोंथांमोनाबो जोंनि भिडिअफोरखौ नायनानै इगनर खालामनाङा लाइक खालामलां शेयारफोर खालामनो दाबावलां आरो लोगोफोर आरो दा मोनसे आदाया माने जोंनि भिडिअफोरखौ सिगांनि भिडिअफोरखौ नायनानै गोबां दुखुजों मोनसे आंनो भिडिअ बानायना हरदों आरो बे भिडिअखौ आं नोंथांमोननोबो निस्सय देखायगोन नोंथांमोना भिडिअ थाबाय थालांबानो जाबाय नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ ओमफ्राय हायोबा शेयार खालामना होबाय जाबाय आरो माने जोंखौ दाबो गोबां मानसिफ्रा मिन्थिया नालाय जोंनाव सोंहरो आरो नोंस्रा गोरलै दंना गैया नोंसोर सानैल' नामा रावबो गैया नामा न'खराव बेफोरबायदि सोंहरो आरो बिनि बागैनो दा बे बिमल आदाया मोनसे भिडिअ खालामदों आरो गोबां मानसिया सोंहरबाय थायो नालाय आदाया जोंनि भिडिअखौ नायबाय थायो कमेन्टफोरखौ मानसिफोर मा सोंहरो बेखौ नायबाय थायो बिनि बागै आदाया मोनसे आंनि भिडिअ बानायना हरदों बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय थ' बिदिब्ला आं आदानि भिडिअखौ सुरु खालामना होनोसै नोंथांमोना दा बुंहर आरो मानो होनोबा जायनिबाबो गोसोआव एसेबाबो गाबखाङो बिसोरनियावथ' एसेबां दुखु बेजों लोगोसे आंहाबो दुखु दंबावो बिसोरनि सायावनो बिसोरनि गोरलै गथ'खौ लानानैनो आं बेसेबां दुखु मोनो आरोना गेजेर गेजेर मानि थाखाय होनोब्ला एसेबां खस्थ' गेजेर थाखा फैसानि गेजेरजों दा बिथांजो आरो बिथांजोला सानैया बे जायगायाव खामानि मावफैनो गोनां थि गैयामोन मानि थाखाय थाखा फैसा दाहार नांना दं रायजोफोर सासे इउटुबारा नोंथांमोनजों खुसि खुसि देखायबालाय मा जानो मिनि खुसि लाइभआव फैबाबो जेबो जाया बिसोरनाव दुखु दं नोंथांमोननि सिगाङाव मिनिनानै एसे माबानानै देखायबासो बिसोरो नोंथांमोना बिराद गोजोनगोन ना आरो जोंनियाव भाइराल जायोबा जोंनि बर'फ्रा भाइराल भिडिअखौ बांसिन नायो बिनिखायनो फंबायखौ आं नाम साम जेबो बुंला नोंथांमोना बुजियोबा बुजियाबा बाद हो आं डाइरेक्ट बुंखायो बेनिखायनो फंबायखौ जाय नोंथांमोना आंनि चेनेलावबो जुदि नायफ्लांबायदोंब्ला नोंथांमोना एसे गनायदो खिन्थु जाखांनाय जाथायखौ लानानै गले गले कमेन्टआव दाबो बेसेबां थाखा फैसा खरसा खालामदोंमोन थाखा फैसा खालामनानै लाखिनो हायासै बिनि सायाव बेसेबां दुखु दं बिसोरा नोंसोर रायजो राजाफ्रा एसे सानहरदो आंखौ साननो हागौ आं फुरथिया डाइलग दिन्थिबाय थादों आं गाबनो बाहायदों मिनिनो ओंखारो मिनिनायानो आंनाव बांसिन रायजोफोर आं गाबनो रोङा आं बारा बेनिखायनो रायजोफोर सापर्ट खालामदों इउटुबार जादों सासे गोरलै गथ'खौ लानानै भिडिअ साबसक्राइबार मोनबानो दिनै गोरलैया गैला थांना नुदों बांसिनानो भिडिअफोरखौ स्क्रिप्टल' खालामो मानो होनोब्ला नायजोबा ससे नायो
ससे नायो दोनो बेनिखायनो भिडिअफोरखौ नायजोबलांनानै डिटेल्सखौ सोरबा सासे इउटुबारनिफ्रा नायजोबलांनांगौ आरो भिडिअखौ जोबजासे नायोब्लासो बुजिगोन ससे नायबाय मोजां नङा हाथाव बिदि नङा रायजो राजाफोर बेनिखायनो जायफोरनि थांखांनाय खोथाखौ लानानै कमेन्ट लिरोना फंबाय बे कमेन्टखौ दा फराय आंनि फारसेनिफ्राय आरोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं दिनै नोंनि लाइफखौ नायालासिनो ओंखारबोदों मानो आंनि थाखाय खोथाखौ खोनाफिनोब्ला दुखुआनो जोबनो थाङा गाबनोबो ओंखारो गोसो सिङाव गाबो खुगाजों मिनिनाय रायजो राजा खुगाजों मिनिगोन गासैबो मानसिया गावनि दुखुखौ रावबो बुंफुंनानै लाया बेखौ खोनासं दे होमबा लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बेखिनियावनो आरो लोगोसे सापर्ट होलांबाय था साबस्क्राइब खालामलांबाय था बेखिनियावसो जै थ' नोंथांमोना आदानि भिडिअखौ नुबाय जानांगौ ना नोंथांमोना नुबायब्ला नोंथांमोना नुनानै मा सानखो माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर आरो गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो माने मिन्थिनानैबो मानो मिन्थियै बायदि सोंहरबाय थायो होननानै माने बिसोरनि गोसोखौ दुखु होफिननो नाजाबाय थायो होननानै गोबां दुखु मोनदों आरो आदानि गोसोआव ओमफ्राय बिदि नङा आदा अरजाया सोंहरजायो सोरबा मिन्थियैफ्रा सोंहरोना बेफोरखौ जेबो साननो नाङा आदा दुखुआलाय बयबो मोनखायो मोननायालाय जोंबो गोबां दुखु मोनो नाथाय दुखु मोनबा मालाय बहा मोनफिनो आरो ना दुखु मोनबाबोथ' जों मोनफिनखाला नालाय बिनिखायनो जों सोंनायफोरखौ जोंबो गाज्रि मोना आरो सोंहरनो हायो माने मिथियैयावसो सोंहरो नालाय बेफोरखौ जोंबो गाज्रि मोना आरो जोंबो रिप्लाय हरफिनखायो जेरै सोंहरदों ओरैनो जोंबो रिप्लाय हरफिनो आरो मिन्थियैयाव सोंनायफोरखौ जों जेबो साना आरो मिन्थिखानानै सोंनायफोरखौ दुखु मोनो आरो मानो होनोब्ला जोंनि भिडिअफोरखौ गोबां मानसियानो नुहैयाखै नालाय गोबां मानसियानो नुबाय गोबां मानसियानो नुवाखै आरो दा बै मिन्थियैयाव सोंहरफ्लाङो आरो जिखुनु साबायखर थाबाय आदा जोंनि सायाव भिडिअ बानायना होनायनि थाखाय ओमफ्राय जोंखौ सापर्ट होनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर आं दिनै बेखौनो बुंनानै बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय आरो नोंथांमोना जोंनि भिडिअआव गोदानैबा साबस्क्राइब खालामना होलांदो आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होनो दाबावथार आरो खालामलांबानो जाबाय थ' लोगोफोर बाय बाय जय बर' हारिनि थेंक इउ स' माच आदा बिमल